आरो जुजिनांगौ। मैया आरो दिनै गोबां रायजोफोरा लोब लोब फैदों, बेयो मानि इसारा? सोलायनायखौ बयबो लुबैदों आरो गमामायैनो जों मिथिगौ जे 40था समस्तियाव माने UPPLनिनो दोहौ सोलिगासिनो दोङो आरो बिनि मादाव खैराबारियाबो मोनसे। आरो खैराबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोदो गोदायनिफ्रायनो बिराद साग्रिदखा। थांनाय 17 बोसोराव BPF दोलोआ खैराबारि ओनसोलनि रायजो राजाखौबो बन्सित खालामदों। मानोना बियो मोनसे जारिमिनारि जायगा। खैराबारिनि रायजो राजाफ्रा न' सावजादों, मोनसे समाव बुथारजादों, दानथारजादों। बांसिन बड'लेण्ड सोमावसारनायनि जि बुब्लि, बे समखिनियाव जुदि जों नायोब्ला खैराबारि ओनसोलावनो बांसिन मुंख्लं जादों, बांसिन क्षय खथि जादों। आरो बेनिखायनो खैराबारि ओनसोलनि मानसिफ्रा बिराद साग्रिदखा, जातिय चेतनाबो बांसिन दङ आरो गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो एबार सोलायनायखौ लुबैथारदों। जाहोना जाबाय मा, बेयाव सोलायनाय जुदि लाबोआब्ला, राजनैतिक भाबै मोनसे सोलायनाय जुदि लाबोआब्ला जोंनि जिथु सुक्तिनि दफाफोर बेफोरो माने मावफुंजानाय नङा। सुक्तिनि दफाफ्राव जिफोर दङ बेफोरखौ मावफुंनो हायोब्लासो जोंनि बर' हारिजों लोगोसे बिसेस भाबै जोंनि BTR ओनसोलाव रायजो जानाय गासैबो हारि माहारिनि मानसिफ्रा जौगासारनायखौ मोनफुंनो हागोन। नाथाय नोंनि बेनिखायनो बेरेखा हानजा दोलो माने मोनथाम माने बिथाङा EM जानानै थानाय लोमस्राव दैमारिया बुंदों बिथाङा देग्लाय बांसिनै गोबां भट लानानैसो देरहागोन होननानै। बे बेलायाव बिथांनि जेबो सोमोनांथावना बाथ्रा नङा बियो। जाय खनसे गोहो मोनफेरो, पावार मोनफेरो, बे मानसिया सानफ्रोमबो पावारावनो थाबाय थानो लुबैयो। आरो जुदि पावारनिफ्राय होखारजायोब्ला गाबोन समफोर मा अबस्था जानो हागौ बे बाथ्राफोरखौ सिगांग्रो गिसोनाय थाबाय नालाय। आरो बिनिखायनो दिनै सिगांग्रो बुंनानै लानायाबो जोबनो गैयै। हाग्रामा महिलारि बिथाङाबो बेखौनो बुङो, लोमस्राव दैमारि बिथाङाबो बेखौनो बुंगोन। आरो बे बिथांमोननियाव मोनसे गिनाय दङ जे गाबोनो UPPLनि सरकार फैयोबा आङो 15 बोसोराव जि दुर्निति खालामबाय बिनि थाखाय हयथ' आंखौ बिथांमोना गोरलैयै हगारनाय नङा, आंखौ हयथ' जेलाव हगारहरगोन, आंनि सायाव आयेननि बेबस्था लागोन, बेबायदि रोखोमनि हयथ' गिनाय माखासेफोर थासोनो हागौ। आरो बिनिखायनो दिनै सिगांग्रो बुंनानै लायाबा राहायानो गैखाया। बिथाङा बुंदों गोबां माने खैराबारि ओनसोलाव बिथांनि माखासे साख्रिफोर होदों होनना बुंदों, बे बेलायाव मा बुंदों? साख्रियाथ' होदों, एबार साब्रै मानसिनो साख्रि होदों, न'खरावनो लाखिजोबदों आरो बेखिनिखौनो साख्रि होदों। खैराबारिनि ओनसोलनि रायजो राजानो जुदि उपहार होदोंब्ला बेखिनिखौनो होदों आरो बिनि थाखाय बिथांनो साबायखर। आरो बाखिखिनि साख्रिखौ जाहाथे गुबुन समस्तिनि गुबुन गुबुन मानसिफ्रा मोननो हायो, बेखिनिखौसो रायजो राजाफ्रा लुबैबाय थादों, नङा होमबा? थांनाय सोमावसारनायाव खैराबारि ओनसोलनिफ्राय 47 सा सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों, नाथाय सरकारनिफ्राय माखासे अनसुंथाइ फैदोंमोन, नाथाय दिनैसिम मोनबोआसै। बे माबाफोर आन्दोआव दङ नामा? दा बेनि थाखायनो BTC आरो BTR ओरैनो जायाखै। मोनसे समाव 1993 मायथाइयाव BSC जाबाय, 2003 मायथाइयाव BTC जाबाय आरो दिनै BTR जाफैबाय 2000 माने 20 मायथाइयाव। दिनै मानसिफ्रा मानि थाखाय संग्राम खालामदोंमोन, मानि थाखाय सोमावसारदोंमोन? गुबै जाहोना जि जाहोननि थाखाय सोमावसारदोंमोन बिनिफ्राय जुदि बिसलित जाबायब्ला, दोरोदलांबायब्ला गमामायैनो रायजो राजाफ्रा बेनि हेंथायै गसंखागोन। आरो बिनिखायनो थांनाय 17 बोसोराव जोङो बिसलित जानायखौनो जों नुदों। बिथांमोना जे एरखायलांदों मेन स्ट्रिमनिफ्राय, बिनि थाखायनो दिनै रायजो राजाफ्रा माने सोलायनायखौ लुबैदों। आरो बेवहाय जायफोर मुंख्लं न'खरफोर दङ बिथांमोननो जेरैबायदि अधिकार होनांगौमोन, बिथांमोननि जि मोन्थाय दङमोन, मोन्थायफोरखौ होआखिसै, बिथांमोननो अधिकारखौ होआखिसै, बिथांमोननि सुबिदानि थाखाय खामानि मावनांगौमोन, मावाखिसै। जायनि थाखाय दिनै मुंख्लं न'खरफ्राबो खुद्रिनायखौ देखायगासिनो दङ। आरो दिनै BLT आव थानाय मानसिफ्राबो बिथांमोनाबो गावसोरनि जिउखौ दान होनो होननानैनो ओंखारदोंमोन। दिनै बिथांमोननि संस्थापनखौ मानो होनो हायाखिसै? सासे सानैया संस्थापन मोनबानोथ' जायाना। सासे सानै मानसिया जेब्लानो इलेकसन फैयो अब्लानो हाग्रामा महिलारिनिफ्राय लाखे लाखे फैसा लाना फैनानैहा बेवहाय इलेकसन केम्पेइन खालामफैयो, सोरखौबा सोरखौबा दाबि धमखि होफैयो। बेजों दिनै इलेकसनफोरा बारलांबाय थादों, समफोरा बारलांबाय थादों। आरो बेजोंथ' रावबो रायजोफ्रा सन्थुस्थ' नङाना। दिनै सोमावसारग्रा मानसिफ्रा मानि थाखाय सोमावसारदोंमोन? दिनै जोंनो मा नांगौमोन? जोंनि सिनायथियानो गुबैमोन, जोंनो मोनथाय नांगौ, जोंनि जौगासारनायखौ नांगौ, बेनोमोन जोंनि सोमावसारनायनि गुबै थांखिया। दिनै जोंनि हारिखौ जौगासार होनो थाखाय जिखिनि माने थांखि लानानै खामानि मावदोंमोन, बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे एजेन्डानि मादावमोन आरो बेखौनो लानानै सोमावसारनायाव बयबो बाहागो लादों। दिनै जुदि बे मुंख्लं न'खरफोरखौ जुदि बन्सित खालामदोंब्ला, जायफोरानोखि जिउ दान होलांबाय, जोंनि दिनैनि नैबे आवथासिम सफैनायाव जायफोरानोखि जोबनो गैयै कन्ट्रिबिउसन होनानै थांबाय, बे मानसिफोरनि न'खरफोरनो जुदि जेबोखौनो होनो हायाब्ला बै सरकारखौलाय जोंनो मानो नांगौलाय? जों मोनसे समाव रायदोंमोन। जों जायफोरानोखि दिसपुराव थानानै जोंखौ सासन खालामबाय थादोंमोन, जोङो मोनसे समाव बिथांमोनखौ रायदोंमोन, बिथांमोना जोंखौ सोबख'दों, गादबदों, नासयदों, थगायदों। जों बेबायदि स्ल'गानजों रायदोंमोन। जों आसा खालामदोंमोन जोंनिनो माने सात्र नेता, बिएलटिनि नेताफ्रा मोनसे समाव सासन भार लाफैबाय, बिथांमोना जोंनो जास्टिस होगोन, अधिकार होगोन, जोंनो नियायखौ होगोन आरो जौगासारनायनि थाखाय खामानि मावगोन, जोंहा बे मोनसे फोथायनाय दङमोन। खिन्थु जों नुबाय 17 बोसोराव खिन्थु बिनि सम माने सम्पुर्न बिपरित माने खामानिखौसो बिथांमोना मावफैबाय, जायनि थाखाय रायजोफ्रा दिनै लोब लोब ओंखारबोदों। बेवहाय बिपिएफ दोलोआ जे दिनै देरहागोन, जेसेखि बुङा मानो दल दामै दामै इलेकसना जोबलांथोंसैल'। इलेकसन जोबनायनि उनाव नुगोन 40था समस्तिनि मादाव फ्राय 30था समस्ति लानानै इउपिपिएलआ सरकार दागोन आरो गाबोन समफोर इउपिपिएलनि सरकार जायोबा रायजोआ साधारन मानसिफ्रा बिनि माने पावारखौ मोनगोन, क्षमताखौ मोनगोन, माने बे क्षमतानि बिकेन्द्रिकरन बेखौ मोनफुंगोन आरो। बे खेबाव सोरजों माने कन्टेस्ट जागोन होननानै सानो? बिदि सोङोब्ला अबयसे बुंगोन आङो बिपिएफखौनो खाथियाव लानानै फैगोन। खिन्थु बिपिएफआ एबारनि जि इलेकसन, बे इलेकसनाव जेरैबायदि रोखोमनि बिथांमोना आसा खालामखोमानानै दङ, बिथांमोनाबो मिथिगौ, आनखि लोमस्राव दैमारि बिथाङाबो मिथिगौ, माने एबारनि इलेकसनाव बिपिएफ दोलोआ भट मोननाय नङा, बेखौ एखेबारे रोखायै मिथिबाय। आरो मेल मिटिं जेब्ला खुङो बेवहाय बिथांमोना मानसि थाया, बिथांमोना जिखिनि मानसिया गतै समस्तियाव गिदिङो बेखिनि मानसियानो जेराव गामियाव मिटिं लायो बेयाव गामि मोनसेनि साब्रै मानसिखौ मोनबाय, साबा मानसिखौ मोनबाय, बेवहाय समस्तिनि 30 जन मानसिखौ, 100 जन मानसिखौ लाना फैनानै मिटिंखौ खालामफैबाय, बेखौनो मानसि जासोदों होननानै देखायबाय। आरो दिनै जुदि बिपिएफ दोलोआव गोदानै सोरबा जयेन जाफैदों होननानै बुङोब्ला बबे दोलोनिफ्राय फैनानै जयेन जाफिनगोन? 17 बोसोर बिपिएफ खालामबाय मानसिफ्रा, आरो बिनि उनाव गोदानै सोरनिबाफ्राय फैनानै जयेन जाफैगोन नामा? बेबादिनो माखासे बांसावनाया मेल मिटिंनि गेजेरजों सोलिगासिनो दङ, बेवहाय जेबो दा बेनो सोलिगासिनो दङ। आरो बिनिखायनो दिनै किसुमान जों खोनागासिनो दङ, पाब्लिकआ जोङो रिपर्टखौ होगासिनो दङ, अरुणदय आसनिनो माबानो PMAYनि न'नि लिस्ट फैदोंनो, बेबायदि माखासे प्रसार अपप्रसार सोलिगासिनो दङ। थारमाने प्रलुभननि मोनसे राजनिति सोलिगासिनो दङ, खोथा होलाबायगासिनो दङ। दा अरुणदय आसनियानो होन, PMAYनि खोथायानो होन, आरो बिनिफ्राय बायदेव आसनियानो होन, बृद्ध पेन्सन, बिद्धा पेन्सन, बे गासिबो जायफोर आसनिनि बाथ्रा बुंनाय जादों बे आसनिफोरा खिन्थु जोंनि बिटिआर ओनसोलाव दायो सोलिया। जाहोना बेनो जे बेवहाय इलेकसननि थाखाय इलेकसन माने मडेल कोड अफ कन्डाक्ट बेवहाय सोलिगासिनो दङ, निर्बासननि आचरन बिधि होननानै बुंनाय जायो, बे सोलिगासिनो दङ। बे जेब्लासिम जोबनाय नङा अब्लासिम माने बेवहाय खुनु गोदान आसनि रुपायन जाया, सोलिबाय सिगांनिफ्राय थाबाय थानाय जि आसनिफोर बेफोरबो माने बेवहाय रुपायन जाया, मावफुंजाया। दा बेनिखायनो मोनसे इलेकसन जागोन, इलेकसननि उनाव गोदान काउन्सिल फैगोन, जेब्ला गोदान काउन्सिल फैगोन बे काउन्सिलासो बिनि जौगासारनायनि खामानिफोरखौ मावगोन, बे आसनिफोरखौ रुपायन खालामगोन, बेवहाय जेबो गोदान माबा गैया। दा बेवहाय बिपिएफआ इनभल्भ जानानै बेबादि रोखोमनि माने प्रलुबनफोरखौ खालामगासिनो दङ। Thank you.